खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ना बोननानैनो मोननो हादों लाख लाख रां जायनो देरसिन ना बोननो हागोन बिथाङानो मोनगोन 10 लाख रां गवालपारानि दुधनै रंजुलियाव ना बोननाय बादिनांनाय गुबुन गुबुन बोसोरफ्राव खुंनाय बायदि देग्लायबो गवालपारानि दुधनै रंजुलियाव ना बोननाय बादिनांनाय हाबाफारि बानजायदों जेराव गोबां सुबुंफ्रानो ना बोननो थाखाय बाहागो लाफैदों आरो रोजा रोजा सुबुंफ्रा ना बोननायखौ नायनो थाखायबो थुबुर जाफैदों बे ना बोननाय बादिनांनायाव जायनो देरसिन ना बोननो हागोन बिथाङानो मोननो हागोन 10 लाख रां अदेबानि सेथि बान्थायाव 10 लाख रां मोनगोन नैथि बान्थायाव 5 लाख रां मोनगोन आरो थामथि बान्थायाव 2,50,000 रां मोनगोन बिथांमोननि अनगायैबो ना बोननायाव बाहागो लानाय सा 25,000 रां होनाय जागोन आरो सा 60नो 15,000 रां होनाय जागोन थिग बेबायदिनो गवालपारानि दुधनै रंजुलियाव ना बोननाय बादिनांनायाव बाहागो लानानै मेघालयनि पन आरो माराक बिथाङा बयनिख्रुइबो देरसिन ना बारलि हमनो हानानै बा बोननो हानानै 10 लाख रां बान्थाखौ मोननो हादों 8 केजि ना बारलि हमनानै 10 लाख रां बान्थाखौ मोननो हादों बिथाङा नैथि बान्थाखौ सेंदम आरो माराक बिथाङा मोननो हादों बिथाङा 5 लाख रां मोननो हादों आरो थामथि बान्थाखौ सिलिया बिथाङा मोननो हादों बिथाङा थामथि बान्था महरै 2,50,000 रां मोननो हादों बे ना बोननाय बादिनांनायाव आसामजों लोगोसे मेघालयनिफ्रायबो गोबां बादायारिफ्रा बाहागो लाफैदोंमोन पन आर माराक बिथां अदेबानि जाय बिथाङा गिबि बान्थाखौ मोननो हादों बिथाङाबो मेघालयनि थागिबि बीजेपी दोलोआ उप्रा विधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होनायनि उनाव कंग्रेस दोलोआबो बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय धलाई सिडली बङाइगाव आरो सामुगुरि बे मोनब्रै बियाबाव बिसायख'थि गेलेगोन कंग्रेस दोलोआ धलाई बियाबाव ध्रुवज्योति पुराकाष्टा सिडली बियाबाव सन्जेब वारली बङाइगावआव ब्रजेनजित सिन्हा आरो सामुगुरियाव तानजिल हुसैन बिथांमोनहा गसंगोन गुबुन मोनसे बियाबाव कंग्रेसजों एलायन्सआव थानाय एजिपि आरो आरजेडि राजखान्थि दोलोनिफ्राय सावरायनानै सासे बिजाथि फसंनाय जागोन होननानै फोरमायथिदों कंग्रेस दोलोनिफ्राय ओजोंहाय बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय दासिमबो बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होथ'वाखै अब्लाबो इउपिपिएल दोलोनिफ्राय निर्मल कुमार ब्रह्मआ टिकेट मोनगोननि आसा दङ आरो बिपिएफ दोलोनिफ्राय सुद्ध कुमार बसुमतारी बिथाङा टिकेट मोनगोननि आसा दङ बिटिआरनि बारग' इएम आरो इउपिपिएलनि सेन्ट्रेल वार्किं कमिटिनि सोद्रोमा लखिराम टुडुआ रुंसारि जाबाय श्रीरामपुरनि फैलागुरिनि केम्बलपुर गामियाव गावनि न'आवनो जोबथा हांलाबाय बिथाङा प्रेसार स्ट्रक जानायजों हरखाबै रुंसारि जानो गोनां जाबाय लखिराम टुडुआ बिथां थैनायनि उनाव दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिथांखौ मोजां मोनग्रा आरो मदद होग्रा रायजो राजाफ्रा नुजाथि हैनानै जोबथा बिदाय होदों आरो दुखुनि समाव नखरनि सुबुंफोरजों जयैनो गसंफादों लोगोसे लखिराम टुडुनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनो हायो बेनि थाखायबो आरज गाबदों रायजो राजाफ्रा गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सा 12 सुबुंनि जिउ खहा उन्दै उन्दै गथ'साफोरजों लोगोसे गंसे नखरनिनो गासै सा 12 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों सा 12नि मादाव सा 8आनो उन्दै गथ'साफोरमोन टेम्पुजों हाबानिफ्राय न'फारसे फैफिनबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जानो मोन्दों उल्था दिगजों फैनाय बासआ गोख्रोङै सौख्रांफैदों जायजों थेर बेथेर जानो गोनां जादों टेम्पुआ गोबां नाजाथाबनायनि गेजेरजोंसो उनाव टेम्पु सिंनिफ्राय गोथै देहाखौ बोखांनो हादों राजस्थाननि धौलपुर जिल्लायाव जादों बे जाथाया पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि समाव जोबोद गोख्रैथिजों फैनाय स्लिपार कच बासआ जयपुरनिफ्राय ग्वालियर फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो टेम्पुखौ सुमिफोर होननाय जायगायाव उल्था फारसेनिफ्राय सौख्रांदों जायजों जायगायावनो थेर बेथेर जानो गोनां जादों टेम्पुआ आरो टेम्पुआव थानाय सुबुंफोराबो जिउ खोमानो गोनां जादों उनाव गोबां नाजाथाबनायनि गेजेरजोंसो टेम्पु सिंनिफ्राय गोथै देहाखौ बोखांनो हादों थैनायफोरनि मादाव 35 बोसोर बैसोनि इरफान आरो बिथांनि बिसि 34 बोसोर बैसोनि जुलि बिथांनि फिसाजो 14 बोसोर बैसोनि आजमा आरो बेबायदिनो 5 निफ्राय 10 बोसोर बैसोनि गथ'फोर प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदि बिथाङाबो बे जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायथिदों आरो प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय जिउ खोमानांनाय सुबुंफोरनो 2 लाख राङै होनो थाखाय फोसावदों आरो जोखोम जानायनो 50,000 राङै होनो थाखाय फोसावदों चिरांनि काजलगावनि एसएसए मावखुलियाव सीएनि रां जाख्ल'नाया सोराङाव फैदों फरायसालिनि अडिट खालामनाय समाव गाहाय फोरोंगिरिनिफ्राय 5,000निफ्राय 15,000 रांसिम लानायनि अजद फैदों सीए प्रतीक चौचारियानि सायाव फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरनिफ्राय रां जाख्ल'नायनि सोमोन्दै मेजिस्ट्रेटआ खौरां मोननायनि उनावनो मावख'आव नुजाथिहैदों बेनि उनाव सीए प्रतीक
चौचारियाखौ हमनायजों लोगोसे बेनिफ्राय 69,500 रांबो हमनो हादों। उनाव हमनो मोननाय रांखौ मोनफ्रोमबो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरनो गथाय हरफिननो थाखाय बिथोन होदों मेजिस्ट्रेटआ। आसाम पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय मटर साइकेल खावनानै गुबुन गुबुन हादराव फानहरग्रा 4 सिखावखौ हमनो हादों हाथिगाव पुलिसआ। आरो हमजानाय 4 सिखावनाव सोंनाय फिननाय लानायनि उनाव गोबां खोथायानो सोराङाव फैदों। सिखावफोरनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला सिखावफोरा गुबुन गुबुन जायगानिफ्राय मटर साइकेलखौ खावनानै बांलादेश आरो म्यानमार हादराव फानहरोमोन। सानसेनि गेजेरावनो मेघालयनि गेजेरजों बांलादेश हादराव फानहरोमोन आरो नागालेण्डनि गेजेरजों म्यानमार हादराव फानहरोमोन। जेराव सिखावफोरा गंसे मटर साइकेलखौ 25,000 रांसोनि फानहरोमोन आरो बांलादेश आरो म्यानमार हादराव बेफोर मटर साइकेलखौनो 1,20,000 बा 1,25,000 बेफोरबायदि बेसेनाव फानहैयोमोन। यामाहा R15, MT15, पालसार 220, 250 बेफोरबायदि मटर साइकेलखौ थांखियोमोन आरो खावोमोन सिखावफोरा आरो सानसेनि गेजेरावनो गुबुन गुबुन हादराव दैथायहरोमोन आरो बे सिखाव मटर साइकेलनि फालांगि खालामनायाव उदखारिफोरनिबो आखाइ थानाया सोराङाव फैदों होननानै फोरमायथिदों हाथिगाव पुलिसनिफ्राय। हादरनि राजथावनि दिल्लीयाव बम बेरदों। रहिनियाव थानाय प्रशान्त बिहाराव CRPF स्कुलनि मोखाङाव बम बेरदों, जायजों दिल्लीयावनो मोनसे गिखांनाय थासारि सोमजिदों। दिल्ली पुलिस, नेशनेल सिकिउरिटि गार्ड आरो फरेन्सिक एक्सपार्ट आरो डग स्क्वाडनि हानजाया जाथायथिलियाव नुजाथिहैनानै गोख्रैनो नायबिजिरनायनि हाबाखौ मावदों। बम बेरनायजों CRPF स्कुलनि वालआ थेर बेथेर जादों। बेजों लोगोसे फरायसालिनि ग्लासनि खोरखिफोर आरो खाथि खाला थानाय गारिफोरनि ग्लास आरो गलाफोरनि ग्लासआ बायनानै थेर बेथेर जादों। फुंनि 7:45 जादों बे बम बेरनाय जाथाया। जायनाखि बे बम बेरनाय जाथाया फुंनि समाव जादों, बेनिखायनो बे जाथायजों रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै। नाथाय सोर दुथां सुबुङा बेबायदि खालामनाय बेखौ दासिमबो हमनो हायाखै। नायबिजिरनायनि खामानिया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय बम बेरनाय जाथाया गासैबो CCTV केमेरायाव सेबखांजादों। फैगासिनो दङ दाना साइक्ल'न अदेबानि गिदिंनाय बार। आन्दामान लैथोनिफ्राय बे अफ बेंगलाव उरिष्या कस्ट आरो वेस्ट बेंगल कस्टआव फैगोन। 24 अक्ट'बरसिमाव उरिष्या आरो सोनाब बंगआव सौफैगोन दाना साइक्ल'न अदेबानि गिदिंनाय बारा। बेनिखायनो उरिष्या आरो सोनाब बंगनि सोरखारा दाना साइक्ल'नखौ लानानै थागथियारि जादों आरो डिसिफोरखौ गोख्रोङै बिथोन होदों। ना लायग्राफोरा 21 अक्ट'बरनिफ्राय 26 अक्ट'बरनि गेजेराव जाहाथे लैथोआव ओंखारलाङा बेनि थाखाय गोख्रोङै बिथोन फोसावनाय जाखादों आरो 24/7 कन्ट्रल रुम बानायनो थाखायबो बिथोन होदों। बेनि अनगायैबो दाना साइक्ल'ननि जाहोनाव अखा, बारहुंखा आरो दैबाना जायोबा थानो थाखाय सेल्टार बा बादा बानायनो थाखाय बिथोन होदों। लोगोसे लोंनाय दैनि थाखाय राहा बानायनो थाखायबो बिथोन होदों। लोगोसेनो गोरबोआव गोनां आइजोफोर जायफ्रा दान मोनसे मोननैनि गेजेरावनो डिलिभारि होनो गोनां बिथांमोना जाहाथे खाथिनि देहा फाहामसालियाव थाहैखायो बेनि थाखायबो गोख्रोङै बिथोन होखानाय जादों, जाहाथे उननि समाव जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जाया। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR, RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 2 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।